हेल' सोर सोर दं? फैदो दसे रायलायनोसैलाय सानजौफुनि। माथो खालामनो बरिं नांदों दिनाबो गरम। आ जाओ गाइस, थोड़ी देर बात करती है यार। कौन है? हेलो। फैदो लोगोफोर, कमेन्ट खालाम, भिडिअखौ लाइक खालाम, दसे सम रायलायनि। हेलो, कौन है यार? प्लीज कमेंट करो, वीडियो को लाइक करो यार। हेलो। हेलो। प्लीज यार कमेंट करो। और मेरे चैनल पे नया है तो प्लीज यार सब्सक्राइब करके जाना। हेलो, सोर सोर दङ लाइनाव प्लिज कमेन्ट खालाम, ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालाम। दसे सम बरिं नांदों, बेनिखायनो दसे सम रायलायनोसै आरो ना नोंथांमोनजों। थ' फैदो कमेन्ट खालामदो। दसे समबाबो कमेन्ट खालामदोब्रा। आंबो बारा गोलाव होखाया होनायालाय। बरिं नांदों सानजौफु मबाइलखौ बेसेबां सेरबाय थानो, बेनिखायनो दसे सम एलबिखौनो होनोसै होननानै होबाय आरो ना। सोर नायगासिनो दङ कमेन्ट खालाम, कमेन्ट। हेलो। माइक टेस्ट। मा जागोन, ओरैबायदि गरम जाबायलै जोंनिथिं, आयौ सयथिबो बुंनो नांला। बाहेरावनो ओंखारनो हाला, ओरैबायदि बिखुं सिखुं खामदोबलायो। मा जागोन बिदिबा? हेलो। कौन है यार? प्लीज लाइक करो और कमेंट करो, कमेंट। हेलो, कोने आছা कमेंट কৰা, कमेंट। আৰু মোৰ চেনেলত নতুন হয় যদি প্লিজ ইয়াৰ চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি যাবা, লগতে ভিডিঅ'টো লাইক কৰি যাবা। हेलो। सोर दङ कमेन्ट खालाम। हेलो। सोर नायगासिनो दंब्रा? रावबो कमेन्ट खालामा माथो। सिरिनो बेसेबां रायलायबाय थानो। निजोरा मुसाहारि फैदों, लाइक दानागै होनो। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो ना, दसे समबाबो। स' मा खबर? हेलो। सोर दङ कमेन्ट खालाम, कमेन्ट, भिडिअखौ लाइक खालाम। सब नायखुमाग्रा गोजा नामा मेगन थाइसेजों? रावबो कमेन्ट खालामा। मोजां आगै होनदों आरोना। ओमफ्राय माथो ओंख्रि जानायब्रा बाजै, खिन्थाहरदो। हेलो। सोर दङ कमेन्ट खालाम। लोगोफोर भिडिअखौ लाइक खालाम।
हेलो लै आ गई मबाइल लानाय हेलो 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 कौन कौन है लाइन पे यार कमेंट करो कमेंट कमेंट जल्दी से करो यार मिरामिस जोंहा दिनै आलु मैथा बांगाल अ मिरामिसबाबो गोथावलै सामफ्रामबो अहायथ' बेदर मोनबाय थानो नोंस्रालाय आगै जोंहा माबासोमोन आलु ओमफ्राय बै फारौ बेदर जादोंमोन जोंहा माने न'आव फारौ बेदर जानो होनबाय थानायखाय माने बायना लाबोदोंमोन आरोना फारौ बेदर जाबाथाय माने बडिया हेल्दि जायोनो बिदि होनदों आरोना मानसिफोरा होनो आरोना बेनिखायनो दिनै जादोंमोन आरो बेखौ ओमफ्राय आलुजों फ्राय खालामदोंमोन आरो बेखौ ओमफ्राय दालि जहलमोन आरो अ गोथाव होनदों गोथावथ' गोथाव मोनदों आंबो बिरादनो माने लकेल ना बेफोरो लकेल दाउ बायदिनो जायो आरोना इन्ट्रेस्ट नाङो जानो माने पियर लकेल आरोना बेफोरो बेनिखायनो जानांगौनो सम सम दुरबल मोननायफोरा एकदम थाग्रा जायोनो आरो हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालाम उन्दुदोंमोन आं दानि एकदम आंबो जागौमोन आगै नों फै दहायनो खबर लाहरबा हेलिकप्टार फाथायहरगौमोन आङो लायनो एकदम हेलिकप्टाराव गाखोना फैदोंमोन ओमफ्राय जाफैदोंमोन आरोना हेल' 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 सोर दङ माथो सब नायखुमाग्रा गोजा बाजै नोंल'सो कमेन्ट हरगासिनो दङ बाखि सब नायखुमाग्रा गोजा 29 जन गाहाम नायगासिनो दं सब नायखुमाग्रा गोजा नायखुमायोल' बालफोरा कमेन्टखौनो खालामनो बायो कमेन्ट खालामनो फैसासो नांगोन नामाथाय बिसोरनो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मिन्थियासैबा खि होनदों आदसा आंथ' आरो मिन्थियासैमोनथ' आरो आंबो दासो एलबि होनायखायसो मिन्थिबाय नोङो ना दहायनो मिन्थिबा थांगौमोन आङो नङाबा आङो हेलिकप्टार फाथायहरनोसैमोन आरो लायनो कुटु कुटुनो हेल' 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 ओमफ्राय बहानिमोनलाय बाजैया फैबाथाय गला बिसोर होनदों फैबाथाय गला बिसोर सोरखौ होनखो सोर फैबाथाय हेल' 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 भिडिअखौनो रावबो लाइक खालामाखै प्लीज यार लाइक कर दो लाइक कर दो लाइक कर दो लाइक कर दो हेलो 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 कौन है यार प्लीज लाइक करो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि होनदोंना आदसा क'क्राझार डिस्ट्रिक्ट माबे जायगा जाखो बाजै खोन्थाहरदो हेल' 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 लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालाम प्लिज यार कमेन्ट करो तभी तो पता चलेगा कि मेरे एलबी पे कौन है अभी कमेंट करो और वीडियो को लाइक करो और मेरे चैनल पे अगर नया है तो प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब करके जाना साथ में बेल आइकन को भी ऑन करके लेना क्योंकि जब मैं वीडियो मतलब नया वीडियो लाऊँ उस नया वीडियो का
पहला नोटिफिकेशन आपको मिलेगा। हेलो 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 मा होनदों नायखोमाग्राफोरखौ होनदों आच्छा आंथ' आरो नायखोमाग्राफोरा फैबाथाय गला इसोरो सोर सोर नायखोमागासिनो दङ रावबो कमेन्ट खालामा रावबो खालामा कारिगावनि आगै आच्छा कारिगाव क'क्राझार कारिगाव खोनायोल'लै बाजै क'क्राझार कारिगावनो कालाइगावनो बायदि बायदिनो थांफेराखै थांनायालाय बेजाय देनां बेरायहैनोसै र' टाइम मोनबा ओमफ्राय नोंसिना इलेक्सन जाखांबाय ना क'क्राझाराव इलेक्सन जाखांबाय खोमा दाखालि दावराव दावसि बिराद खोनादों माथो बुलाय सुलायनो फेसबुकफोराव नुगासिनो दङ हेलो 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 हा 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 जी जी औ गावजों गाव बिराद नांलाय खमलायलै ना क'क्राझारावबो मा भटनि थाखायनो निउसाव नुगासिनो दं बिदिनो बुलाय सुलाय जानायनो माबानायनो मा बुंनो जासोदों दावरावालाय नुदोंथ' आरो निउसाव नुगासिनो दं बै बड'लेण्ड निउसनो माबा माबिनो बड'लेण्ड बुब्लिफोराव मेरला नुगासिनो दं आरो फेसबुकआवथ' बिदिनो बि पि एफ नि पेजनो माबा माबि इउ पि पि एल नि पेजनो बिदियाव बिराद दावराव दावसि रावबो गैया माथो बाजै खालामग्राया नोंल'सो खालामबाय दंथारो रावबो गैया सब नायखोमाग्रा गोजा Oh my god दिनाबोथ' बिराद गरम बेरायनोबो मानोबो बरिं आरोना औ आगै खोनासंजाया बिदिखौ नंगौथ' आरो बाजै ओइ जानाया जाबाय थागोन ना मा होनो दावराव दावसि बुलाय सुलाय बायदि बायदि आरो माथो बुंबावनो हेल' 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 सोर सोर दं प्लिज यार कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम हेल'लै आगै खारजोब्बाय नायखोमाग्राफ्रा खारजोब्बायथ' आरो नायखोमालांबायल' बिसोरो मा मा रायलायो र' दसे नायखोमानि होननानै मा मा होनो होननानै नायखोमानानै ब्लड खारबाय आरो बिसोरो सालाफोरा कमेन्टखौथ' खालामनो गियान गैया बिसोरो मा जाबावगोन दा बि बसुमतारी आब' फैनो हादों आरोना हेल' होनदों हाय हाय हेल' हेल' मा खबर आब' बि बसुमतारी सोर होनदों लाइक डान होनदों थेंक इउ आंनि एलबिआव फैनो थाखाय थेंक इउ स' माच आरोना गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय होनदों सोरखौ सोंखोथाय मिथिलाय आंला आंखौनो सोर होनबाय नामा सिनायलायासै नामा दिनै
बि बसुमतारी आब' मा खबर? ओमफ्राय मा होनो एलबि होनायाव मानसिफोरा जों होबा मानो मानसि जायाथाय? जोंखौ मानो नाया? आयौ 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 सिख्लाफोर होबासो बाजै बाजै जानायफोरा होबासो जि नायो मानसिफोरा जोंखौ नायथारा एसेबो जोंखौ नाया फिल्मखौ खोन्थायासै सार्च खालामबाबो मोनासै आं फिल्मा गैयालै आब' आं फिल्म बानाया फिल्म बानायबा आं नोंनो खिथा हरथारसिगौमोन हा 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 होनबाय आरोना निजोरा बाजैया मा होनो अन होनदों आरोना दे बाजै दसे अन थानानै होदो माथो खालामनो एक्टरखौनो नायाना इस नोङो एक्टरखौनो नायाथ' आरो अबेनि एक्टर बेयो दाखोरबारिनिसो एक्टर खोमा बेनिखायनो नाया हा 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 होननानै मिनिबाय आरोना निजोरा मुसाहारियाबो मिनिहरबाय फुंखा अफिसियेल फैनो हादों आरोना हाय होनदों हाय हेल' फुंखा मा खबर आंनि एलबि आव फैनो हानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय निजोरा बाजैया मा होनदों नंगौ आगै होनदों आरोना नंगौथ' आरो फैयालै जोंखौ नाया रावबो मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला होननायसो जासिगोन आफा आनान गसाइया मानो बिदि सोरजिया जिउखौ लाना दुखु दाहा सहायनांबाय आं होननायसो जासिगोनलै लिंहर मानसिफोरखौ होनदों लिंहरबाय लिंहरनायालाय सोरखौबा होमबाबो आरो मा जाबावनो फैनाया फैबायसै फैयैया फैयासै आरो फुंखा अफिसियेल सापर्ट खालामबानो आंखौबो लोगोफोरनो सापर्ट खालामबानो आंखौबो लोगोफोर होनदों फुंखा अफिसियेला माने सापर्ट खालामनो थिनदों आरोना लोगोफोर स' फुंखाजों लोगो जादो सोर सोर लोगो गैया ओमफ्राय फुंखायाबो लोगो लानानै माबा खालामनाङा खिन्थु चिट खालामनाङा आरोना रिटार्न खालामफिन ब्लु होला र' हनै सापर्ट खालामदो लोगोफोर होनदों आरो होबाय ब्लु फुंखा लोगो जादो आंजोंबो होनदों निजोरा मुसाहारिया फुंखा अफिसियेलखौ लोगो जादो आंजोंबो होनदों आरोना लोगो जाहैदो लोगो जादो गावजों गाव सापर्ट खालामाबा मा जागोन ओमफ्राय ब्लु होलाय आगै होनदों ब्लु होबाय दे दोनों को भी ब्लू दे दिया जाके सपोर्ट कर लो हेलो माइक टेस्ट हेलो सोर दङ प्लिज कमेन्ट खालाम टाइम खैथा जाखोब्रा 1:40 जाबाय हेलो जारो मा खबरलै निजोरा बाजैया मा होनदों अन होनदों आरोना दे बाजै अन थाबाय थादो माथो खालामनो मानसिफोरानो रावबो गैयाब्ला माथो खालामबावनो एलबि होनायाबो आनटाइम जाबाय नालाय बेनिखायनो आरो जेबो नङा मानसि फैयाबाबो र' दसे होना नायनो होननानैसो होखादों आंबो ओमफ्राय फुंखा कमेन्ट चेक प्लिज रिटार्न खालामदो होनदों
फुंखा अफिसियेल ब्र नै बि बसुमतारिया नोंखौ थांनानै साप्लाय हैबाय आरो कमेन्टबो गावसिना फैबायनो स' नोङो थांनानै दा रिटार्न खालामफिनबानो जाबाय आरोना फुंखा अफिसियेल दे खालामदो लोगोफोर होनदों आरोना ओमफ्राय बि बसुमतारिया हा होनदों फुंखा अफिसियेला मा होनदों सेंग्राफोरखौ बारा सापर्ट खालामखाया अके बि बसुमतारी होनदों ओंलै फुंखा ब्र सेंग्राफोरखौ बारा सापर्ट खालामखाया मालाय सिख्लाफोरना माने एक्सट्रा माने क्वालिफिकेसन दंखायो माने बिसोरना माने एक्सट्रा टेलेन्ट आरोना गावनि फेस देखायबानो माने जाबाय आरो माने टेलेन्टआ बिसोरना फेसआवनो दंखायो आरोना लोगोफोर ओरैबायदि जे अके बिबसन होनदों फुंखा कमेन्ट चेक रिटार्न मी होनदों फुंखा ब्र नै निजोरा बाजैयाबो नोंखौ खालामबायनो कमेन्टबो खालामबाय थ' नोङो रिटार्न खालामहैबानो जाबाय आरोना फुंखा भिडिअ नायनानै साब खालामदे नों फुंखा भिडिअखौ एसे नायनानै साब खालाम आरोना मानो होनब्ला भिडिअ नायनानै साबस्क्राइब खालामाबाथाय मा जायोनो आनसाब जाफिननो चान्स थायोनो आरोना बेनिखायनो एटलिस्ट 1 मिनिट 2 मिनिटखौ माने प्ले खालामनानै उनावसो लाइक खालामनांगौ साबस्क्राइब खालामनांगौ आरोना आयु जों बुरैसो होनदों आरोना बि बसुमतारी आब'आ बुरैबाबो माने गोदो सिख्लामोन नालाय बेनिखायनो माने टेलेन्टआ दंखायो आरो माने फिमेलनि सायावनो माने टेलेन्टआ थाखायो आरोना माथो बुंबावनो आरो एक्सट्रा अर्डिनारि आरोना इफोरो हेल' सुसु दं लोगोफोर कमेन्ट खालाम आयदै जारलासो नोंजोंबो होनदों जारलासो होनदों आरोखि ओमफ्राय निजोरा मुसाहारि बाजैया होनदों ओमफ्राय बि बसुमतारीखौथ' आं आब'सो लिंखायोना फुंखा अफिसियेल अके होनदों आरो निजोरा मुसाहारिया मिनिहरबाय आरोना आगै हाबा खालाममारासै नामा आं खालामसै र' गाबोन समफोर खालामथारनोसै हाबा जाथारसिगोन बारा गोबाव गैला हेलो माइक टेस्ट कौन है मेरे चैनल पे अभी प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब कर देना और वीडियो को लाइक एंड शेयर कर देना निजोरा मुसाहारि होनदों अन माथो खालामबावनो अन थानानै रावबो गैला नामा खारफिनलायबाय सानैल'सै हेल' बि बसुमतारी आब' मा ओंख्रि जानायमोन फोरमायहरलाय कमेंट करने वाला है कोई भी नहीं है सब भाग गया क्या अनलासो गोखाजों आलु बाथोनसो आच्छा अनला मा बोरै होनोमोनलाय बेखौ मा ओंख्रियाव आगान थाया अनला
निजुरा मुसाहारि आब'आवनो आगै आं खारबाय दे खि बाय बाय नो दे जागोन दे बाजै आरो दसे सम आंनि एलबिआव फैनायनि थाखाय बहुद बहुद दिलसे धन्यबाद आरोना ओमफ्राय आंबो दोनखानोसै दसे बिदिनो आधा घन्टा जाबा दोनसै आंबो होलांसैलाय आं थांनोसै दे स्कुलाव फिसाजोखौ लायनांगौ होनदों आरोना बि बसुमतारी आब'आबो दे जेबो नङा आब' आरो आंनि एलबिआव दसे समबाबो फैनायनि थाखाय दिलसे धन्यबाद बाय बाय जेबो नङा दे Oh my God, कोई भी नहीं है साला समायना महन मन berkelana resumai देंखो ya मा जाबावगोन संसारा थाथ'लायदो आं दुगैनि अखा हानो नागिरदों दा कारेन्ट थांबा बागोन आच्छा दे ब्र थेंक इउ आंनि एलबिआव दसे समबाबो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना दे जेबो नङा दे मानो होनबा बयबो गाव गावनि खामानिनि थाखाय थाबाय थानोथ' हाया नो आरो ठीक है भाई हेलो अभी कौन है यार प्लीज़ कमेंट करो और मेरे चैनल पे नया है तो प्लीज़ यार चैनल को सब्सक्राइब करके जाना ज़रूर एंड वीडियो को लाइक करके जाना हाँ